Doti National Democratic Front of Borderlandनि मुंख्लं बे मुंख्लं गिबि मुंख्लं बिबांफोरानोसिम लोगोसे बिथांजों लोगोसे जेसेबां बर' हारिनि थाखाय गावबा गाव जिउखौ दान होबाय बिथांमोननिसिम आं खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो आरो आफा इसोरनो आर'ज खालामो जाहाथे बिथांमोननि आलो गोजोनै थायो जोंखौ जेब्लाबो बोर हरो आरो बिथांमोनजों लोगोसे जायफ्रा दिनैसिम बर'नि थाखाय गोबां नागारसारनानै जोबथेसालिफ्राव दङ आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गावनि न'आव जेरावखि थाया मानो हारिनि मुङाव खस्थ' लानानै थादों बिथांमोननिसिमबो जोंनि सिबिनाया बावहरो आं बेखौनो बुंनो हास्थायो जे जायफोरनि न'खरनिफ्राय दिनै बेबायदि मुंख्लं जालांबाय खस्थ' सहायनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खरा हारिनि थाखाय सानथ्र'हायि अबदान एबा बिहोमा होलांबाय बेवहाय बिथांमोना गोसोआव बांद्राय दुखु लायालासिनो बिथांमोननि न'खरफोरनिफ्राय जे हारिनि मुङाव एसेबां गिदिर दान होनो हालांबाय बेनि थाखाय गोसोआव जाहाथे गोग्गानाय लायो आरो जों गुबुनफ्राबो जोंखौ बिथांमोनखौ अरायबो मान सन्मान होनो हायो बिथांमोननि मुंखौ गोजौआव दोननानैहाय हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो आं बेखौ हास्थायो गोजोन गोरोबथानि उनाव जि जानांगौमोन होननानै रायजोफ्रा आसा खालामदोंमोन सानदोंमोन जि मोनसिगोन होननानै जाफुंजोबसिगोन होननानै बेखौ जानायखौथ' नोंथां बुंनाय बादिनो नुवाखै स्पेशली पिस एकर्ड होनोब्ला जों मिथियो जे पिस एकर्डआ सोरजों जायो जायफ्रा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो आरो मोनसे कन्डिशनावसो गोरोबथाया फैयो जे दिनैनिफ्राय बेबायदि असान्ति जालिया जोङो सोरखारखौ क'अपारेट खालामगोन गासैबो डेभेलपमेन्ट खामानि गासैबो मोनसे ल' एन्ड अर्डारनि गेजेराव थाना खामानि मावसिगोन बेफोरबायदि मोनसे कन्डिशनावसो एग्रिमेन्टआव फैयो बेनिफ्राय एकर्ड जायो बेनि उनाव दिनै सागानगिरिखौ लाफानानै माखासे बै संगठन जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डआ जाफुंलांबाय बिसोरनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा बुहुमाव बेबायदि खुनु नजिर गैया जे मोनसे संगठनजों एकर्ड जानायनि उनाव बे संगठननि मानसिफोरखौ आरो जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय बा लाखिबाय थानाय बे खुनु नजिर गैया आरो बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासे जाजमेन्ट होबाय थादों जेरै नियावहाय सानै दिनै NDFBनि जोहोलावफोर दं जाया गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन CBI केस थानाय DR नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि सयजननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय थ' हगारनायाथ' आलादा गोदानै जाजमेन्टसो होफिनबाय ओमफ्राय बे दुखुनांथाव आनफर्चुनेट जोंनि थाखाय पलिटिकेलि गासैखौबो मावनो हायो सोनोबो हायो दिहुननोबो हायो नंगौ ल' दङ बेयाव जों ओरैनो बुंब्ला नायोब्ला सरासनस्रायै जे गासैबो आयेननि बेंखनाव दङ खिन्थु दिनै जों मिन्थिगौ माने बुंनायाव गाज्रि खोनायो खिन्थु अपेन सिक्रेट जे बेवहाय राजखान्थिनि गोहोम जोंनि बे हादोरनि जि आयेन खान्थि दङ बेवहाय जोबोद गोहोम होनो हायो लोगोसे मुंख्लंफोरनि न'खरफ्रा मोननो गोनां जा 5 लाख रां एक्सग्रेसिया आरो गोबां सोद्रोमाफोरनि थाखाय जि रिहेबिलिटेसन होनांगौमोन बेफोरबो दिनै जाफुङाखै जादोंब्लाबो माने 50%बो जायाखै बेवहाय बयबो दुखु मोननानै दङ आरो बेखौ मावनांगौआ जोंनि सोरखारनि दायित्व जायफोर बिबानाव दङ आं बेखौ सानो लोगोसे गोजोननि खोथाखौथ' आरो गोजोना खुगाजों बुंनाय खोथा नङा गोजोन फैबाय होननानैनो जोङो गोजोन लाबोनो हाया गोजोननि परिबेस फैनांगोन गोजोनखौ साफ्रोमबो जोंनि बे BTC हालामनि साफ्रोमबो नोगोरारिया मोनदांनो हानांगोन अनुभब खालामनो मोननांगोन फिल खालामनो हानांगोन जे गोजोना फैबाय अब्लासो नंगुबै गोजोना फैगोन बेवहाय खुगाजों बुंनाय आरो नंगुबै रायजो राजाया मोनमारनाय गोजोननि गेजेराव गोबां फाराग दं